खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 16 मार्च 2021 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा हरखाबै लोगो मोनलायगोन। जायखि खामानि मावा मानो मोजाङैनो जाफुंसारगोन आरो मावफुंनो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गुबुननि थाखाय खहा जानांनो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। बहाबा थांनांगौब्ला दिनै सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। गोसोखौ हारसिं आरो दरसि मोनगोन। मानिबा जाहोनाव गोसोखौ गिलुं मोनगोन। गोसोआव सोरांनाय गैयै जागोन। सुखुनि आंखाल जागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव दिनै मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायगोन। बयनिबो अनसायनाय आरो अननाय मोनगोन। बिमा बिफानि बोर आरो अननाय मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि अनसायनाय मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। सोरनिबा अनसायनाय मोननो हागोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। सिंह राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हानाय नङा। गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय, नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन। सोरबा लोगोजों बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सुथुरखौ फेजेननो हागोन। जेरावबो देरहासारगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन आरो जै खालामनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो।
मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अननानै फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायहैनो खाबु मोननानै दिनै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां धोन मोननो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन आरो अनसायनाय मोनगोन। समाजाव बयजोंबो अनजागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोननो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृश्चिक राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गिलुं गिलुं मोनगोन। दरसि दरसि जागोन। मेंनाय मोनगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। समाजाव दिनै अदेबानि मान मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो देहाखौ जोबोर मेंनाय मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन आरो खामानिखौ मावफुंनो हायैयाव गोसोखौ दिनै जोबोर गाज्रि मोनगोन। गोसोनि साननाया देबार नांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। मुलाम्फा मोननो हानाय नङा। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। गोबां जेंना जेंनाजों मोगा मोगि जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव मानहानिबो जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन। मकर राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि साननाया देबार नांगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोखौ जोबोर दरसि दरसि मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। गोग्गो आरो मोजां साननो रोंगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। लाइमोनफोरा नाथाय गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। समाजाव दिनै मान मोनगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायनायनि खाबु जागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। लामा सामायाव जाब्रबथायनि आसा दङ। बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन।
बबेबा बादायलायनायाव देरहासार जागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हानानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन आरो जोबोर रेजें मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, अब्लाबो खरसाया नाथाय बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, गुबुनजों बाख्नायजागोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गावनि गोसोनि हास्थायनायखौ मोननो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।